नमस्कार खुलुमबाय मैं हूँ आप लोग का दोस्त जेम्स मुसाहारी दिनै आं नोंथांमोननि सिगाङाव मोनसे भिडिअ लानानै फैगोन भिडिअआनो जाहैबाय जों आदत खालामनायनि सायाव आरो जेनेबा खामानि मावनायखौ माबायदि आदत खालामनांगौ माबायदि खारनाय आदत खालामनांगौ बेनि सायाव आरो आदतनि सायाव हा मानसिया माने खामानि मावनो थाखाय मोनसे आदतसो खालामनांगौ आरो हा बेनि सायाव आं नोंथांमोननि सिगाङाव दिनै भिडिअ लाबोगोन भिडिअखौ आं बांद्राय गोलाव खालामा गुसुं खालामगोन आरो बे भिडिअखौ लाबोनायनि आगोलावनो आं नोंथांमोननि सिगाङाव फंनैसो बाथ्रा बुंगोन आरो हा बाथ्राया जाहैबाय आंखौ गोबां मानसिया बुंगासिनो दङ आरो नोङो गुबुनखौ बुजायनायनि आगोलाव गुबुनखौ फोरोंनायनि आगोलाव नों गावखौनो मोजां जाग्रो नों गावनो मोजां जाग्रो होनना आंखौ बुंदों आरो नोंगौ नोंसोरनि खोथाया सैथो आं नोंसोरखौ मानियो नोंसोरनि बुंनाया सैथो नोंसोर बे खोथाखौ मानि थाखाय बुंदों आं बेखौ बुजिनानै मोनदों आंनि जेनेबा आरो लाभ स्ट'रिनि सायाव बुंदों आरो नंगौ जेनेबा सासे सिख्लाजों 2 बोसोर गाहाम ससियेल मिडियायाव एसेबां मोजां मोनलायनि रायजोनि सिगाङाव देखायनायनि उनाव ब्रेकआप जानायनि उनाव बेखिनिखौ बाथ्राखौथ' बुंजाखागोन बेखौ आं गोदोनो मिथिगौ दाल' नङा गोदोनो मिथिगौ आरो हा आं दिनै बेनि सायाव फंनैसो बुंनानै आंनि अरिजिनेल लाभ स्ट'रिखौ आङो नांगौ जायोबा उनाव नोंसोरनो खोन्थागोन मिथिबाय दिनै आं थेवब्लाबो आं फंनैसो बुंनोसै आरो आंनि भिडिअ लाबोनायनि आगोलावनो नोंथांमोना साननो हागौ आरो जेम्सआ बेफोरबायदि मावदों होननानै नाथाय नोंथांमोना सार्च खालामना नायदोंना नायाखै आं बुजि मोना सिख्लाजों सासे सेंग्राजों मोजां मोनलायबाय नंगौना नङा मोजां मोनलायनि उनाव ब्रेकआप जाबाय नंगौना नोंथांमोना बेखौल'सो नुबाय दं थारमाने मोजां मोनलायबाय गारलायबाय बेखौल'सो नुलायबाय दं गारलायनाया मानो जादों माबायदि जादों बेखौ नोंसोर मानो साननानै नायाखै एसेबो दिनै बयफ्रेन्डजों गार्लफ्रेन्डजों गारलायबाय ओमफ्राय बयफ्रेन्डआबो गार्लफ्रेन्डआ गारबाय होननानै स्रि थाबावबाय खोनादोंना जेनेबा बयफ्रेन्डआबो स्रि थाबावबाय गार्लफ्रेन्डआनो आंखौ नांलानो बेनिफ्राय गार्लफ्रेन्डआ साननै सानथामनि उनाव खेबसे कल हरफिनो ओमफ्राय बयफ्रेन्डआ रायलायै उनाव मोनथिनानै मोनबायदि बे गार्लफ्रेन्ड हौवा मानसिजोंसो गिदिंगासिनो दं सासे हौवा मानसिनि न'आव हरबो थाखांबावलायबाय थांनानै आलासि जानो बाट लेकिन बयफ्रेन्डआ मिथिया बेफोरबायदि खोथाखौ जेब्ला उनावसो मोनथिबाय बेखौबो बोरै मिथिगौ बै हौवानि हिन्जावासो खोन्थाबावबाय नोंनि गार्लफ्रेन्डखौ आंनि हौवाया बेरायहोगासिनो दङ आंनि न'आवबो लाबोखांबावलाय आसरित बयफ्रेन्डआ माथा गरम बयफ्रेन्डआ बेनि थाखायसो माने बयफ्रेन्डखौ नांला होननानै बुंदों रिजोना बेसो नंगौना नङा नोंसोरो आंनि जायगायाव जानायमोनब्ला सासे सिख्लानि जिउआ गोमागौमोन आरो सासे हौवा मानसिनि जिउआ गोमागौमोन नोंनि जिउआबो जियाल' थांगौमोन आं गेरेन्टि होनो हागौ आंनि लोगोफोरा आंखौ सासेबो मावनो होआखै जेबो खामानि नों बुनाबो लाब गैया आं मोनसे जाय दिनखालि बे खोथाखौ मिथिदों बै खालिनो स्टेज प्रग्राम दङमोन आंनि न' सेराव बै सिख्लाखौ स्टेज सानिफ्राय जोख्लाय नायदोंमोन आंखौ सासे करिय'ग्राफारा आंखौ खुलुमथाबलायदो जेम्स नों बिब्दि खालामनाङा मानसिखौ मोसानो हो बे करिय'ग्राफालाय मा मिथिगौ बिसोर मिथिखागौ अलरेडि बाथ्राफोरखौ खिन्थु आंनो रावबो खोन्थाग्रा गैयामोन आंनो रावबो खोन्थायाखै आं जै खालि मिथिदों बै खालिनो बेहा स्टेज प्रग्राम दं बे जायगायाव आं बुनो थाखाय नेबाय आंनि लोगोफोरा आंखौ सासेबो बुनो होआ जेम्स सासे सिख्लाखौ बुनानै जेबो लाब गैया बाददि थेवब्लाबो आं स्टेज सानिफ्राय आं सिख्लाखौ डाइरेक्ट बुंदों नों मोसानो ना स्टेज सानिफ्राय आं नोंखौ जोख्लायनांगौ उनाव आंखौ कमिटिनि मानसिफोरा हमनानै मोनबाय जि जेम्सआ बेखौ बुनोसो नायदों उनाव आंखौ कमिटिनि मानसिफोरा हमथाजोबदों नोंसोर माबा मिथिगौ अब्ला आं बाथ्राखौ बेखिनिखौल' बुंनानै दोनबाय मा जाथाय जालांनाय स्टार्टखौ आं खोन्थाना दोनबाय बेनि आगोलाव आरो माब्लानिफ्राय स्टार्ट खालामनाय माब्लानिफ्राय मा जानाय आं बेखौ जेबो बुङाखै आंनि जायगायावल' नोंथांमोना जानांगौमोन आंनि जायगायाव नोंथांमोना जायोब्लानो ओरैबायदि डेन्जार काहानि जालांगौमोन दिनै नोंथांमोना आंनि बागै मिथिखानो लुबैगोन मानो मिथिनो लुबैया जेम्सआ सासे एक्टर जेम्सआ सासे फिल्म बानायग्रा अब्लाथ' आंनि बागै नोंथांमोना मिथिनो लुबैखागोन आं गाज्रि मोना नोंथांमोना मिथिनो लुबैनायखौ आरो आं बुङोब्ला गोबां एफेक्ट जायो बेनिखायनो आं बुंला बे खोथाखौ आं बुरखांनो लुबैला थांबाय आरो आं बुङाबो आरो आं दिनै एसे बुंनायखौ बै आंखौ गाज्रि मोनाबो लाब गैया खोथाया माने सैथो ओमफ्राय आंखौ गोबां मानसियानो बुंगासिनो दङ आरो नों सासे पुलिस केस जानायसो राइट आंखौ पुलिस केस होदों नंगौ आंनि सायाव केस दङ आं केस दङ होननानै आं नोंथांमोननोबो खोन्थाबाय आरो नोंथांमोना बेनि थाखायनो आंखौ गाज्रि मोनो आं दिनै फर एग्जाम्पल होयो आरो आं खोथाखौ बुंनो सानला नोंथांमोना जा सानदों आंखौ आं बेफोरबायदि खामानि मावा सोरबा सिख्ला मानसिया सोरनिबा सायाव मायबा मोनसे बाथ्रा बुङोब्ला बे खोथाया अरायबो सैथो जाखायो
साना हसिया बे खोथाया अरायबो सैथो जाखायो नाथाय सिख्लाया मा गोरोन्थि मावदों बेखौ रावबो नाया बेनिखायनो आं बुङो आरो जेम्सआ रावनिबो उदैयाव जोआखै आरो जेम्सआ इमान सहसाव जोआ जेम्सआ गोबां सानगोन सोरनिबा उदैयाव जोनाय लोगो लोगो सोरनिबा ओंखामखौ खोमानाय लोगो लोगो जेम्सआ गोबां बाथ्रा सानगोन आं दानिफ्राय नङा आं नोंथांमोना आंखौ दा भिडिअ बानायनायखाय आंखौ नोंथांमोना दासो मोजां जाबाय होनना बुंदों बे नङा आं गोदोनिफ्रायनोखा नाथाय आंनि भिडिअ लाबोनाय लेट जादों आरो आंनि साननाय आंनि मावनो गोनाङा साख्रि जोबनानैसोमोन साख्रि जोबनासो आं सब मावजोबनो गोनांमोन नाथाय आं एडभान्स लाबोनाय जादों आरो लाबोनाय जाबाय आरो भिडिअखौ उपाय गैया माने लाबाबाबो जाला जाबाय आं सिटुएसनखौ नायनानै दिनै आंनि थाखाय दिनै आं न'आव फैयोब्ला आंनि एरियायाव फुटबल ग्राउन्डफोरा मांसे बुंजोबो आंखौ नागिरनानै जेम्सआ दा फैदों होननानै अब्लाथ' आं गथ'फोरखौ फोरोंथारनांगोन नंगौना नङा फुटबलल' नङा गासैबो खामानियावनो आंजों जमा जाजोबो गथ'फोरा बेनिखायनो आं बुङो जेम्सआ सहसाव रावनिबो उदैयाव जोग्रा मानसि नङा जोनांगौबा आरो गोबां डेन्जार जागोन मिथिबाय जोनांगौबा आरो गोबां डेन्जार जागोन जेम्सआ आरो जोआखैबो बेखौ मिथिखा नाथाय गुबुनासो गुबुननि उदैयाव जोदों नोंथांमोना जेबो मिथिया बेनिखायनो दिनै बेयावनो दोनथ'नाय जाबाय नोंथांमोना जा सानदों बे नङा नोंथांमोना बेफोरबायदि साननानै आंखौ बुंदों नोंथांमोना भुल बुजिना लादों मानो होनबा सिख्ला मानसिनि खोथाखौ गासैबो लाखाजोबो ना नङा होमबा सेंग्रा मानसिनो जाखाया बेफोरबायदि भिडिअ बानायनानै नोंथांमोननि सिगाङाव आङो खोन्थानो माब्लाबाबो सानाखैमोन मानो होनोब्ला आंनि भिडिअआव बारे बारे बेफोरबायदि कुइसन जाखांफैबाय थादों आंखौ बारे बारे कुइसन खालामबाय थादों मानो होनब्ला गासैबो रायजो राजाफोरा मोनथिनो लुबैखागोन जेम्सनि गेजेराव मानो बेफोरबायदि जानाय मा जालांनाय मोनथिनो लुबैखागोन एसेबां गोजान गोजाननि दाब दाब जायगानि मानसि दङ बोरै मोनथिनो नंगौना नङा बेफोरबायदिनो जोंनि गेजेराव बेफोरबायदि जालांदों आरो गारलायनाय आरो आङो जोबोर बुजायदोंमोन बै समाव फेसबुकआव लिरलायदोंमोन आं फेसबुकआव लिरै होदोंमोन बेनिफ्राय नांलायनाय जादों नों फेसबुकआव आंखौ मानो बेफोरबायदि लिरखो होननानै आं ओरैबायदि बुजायदोंमोन ओरैबायदि मोजां लामायाव लाबोनो सानदोंमोन नों सासे बर' हारिनि एक्ट्रेससो जों एक्ट्रेस एक्टरानो बेफोरबायदि खामानि मावोब्ला जोंखौ सोर सनमान होगोन नाथाय आंनि बुंनाया रज'आसै आरो बै हौवा मानसिखौ आं सिनायाबा आलादा खोथा बै हौवाया आंनि न' खाथिनि मानसि गोजाननि नङा 20-25 किल'मिटारबो नंबावा अब्ला गासैबो मानसिया मिथिखागौ बेखौ मोनथिनानैबो जों बुजायदोंमोन जों बुजायनो हायासै बेनि गेजेरावनो जोङो बेफोरबायदि गारलायनाय जालांदों आरो अब्ला आं मा बुंनो दा बेनिखायनो आं बुङो आरो गासै लोगो नोंथांमोन आं बिसोरनि बागै जेबो बुंनो गोसो जाया बिसोरनि रायजो जानायनि बागै आं फंसेबो बाथ्रा बुंनो गोसो जाया जाहाथे सान्थि रायजो जायो बिसोरो आं बेखौसो सानो आरो आंनि खोथाखौ गाज्रि मोननाङा नोंसोरो आं बेखौनो आरो आं मिजिंथियो आंनि बेफोरबायदि बाथ्रा बुंनायखौ नोंथांमोना गाज्रि मोना मानो होनबा सैथो खोथाखौ नोंसोर गाज्रि मोननाङा मानसिखौ मालाबाबो गिना बै गोजौनिखौसो गिनांगौ नों जेसेबां थगायगोन मानसिखौ एसेबांनो नोंनियाव पाप नांगोन बेनिखायनो थगायालासिनो सैथो खोथाखौ बुंनायाव मालाबाबो गाज्रि मोननाङा बेनिखायनो आं बे आंनि बुंनायखौ नोंथांमोना माब्लाबाबो गाज्रि मोनना आरो गाज्रि मोननांगौ जेबो खोथा गैया बेहाय आरो आं दिनैनिफ्राय बुंला नोंसोरखौ आरो आंहा बुंनांगौबो जेबो गैया सरि नोंसोरनि रायजो जानायावबो आंहा जेबो बुंनांगौ गैया नोंसोर जेसेबां मोजां हायो एसेबां रायजो जालाय नोंसोर गावबा गाव जेसेबां हायो अनलाय आंहा बेयाव बुंनांगौ जेबो गैया दा गुबै टपिकआव थांफिननोसै आदोद खालामनाय जों माने दिनै गासैबो मानसिफोरानो मिथिखागौ दिनैनि दिनाव खेला गेलेनांगौ माने बोरायानो जा सेंग्रायानो जा माने दिनैनि दिनाव माने मा जाजोबखो मानसिफोरा दुरबल जालांजोबनो हमबाय स्ट्रं नंला जायै उदै गिदिर जाजोबलांबाय बेमार जानो हमबाय गासैबो मिथिखागौ मानसिफोरा आरो बेनि राहाखौबो मिथिखागौ मानसिफोरा एक्सारसाइज खालामोब्ला जोङो मोजां जानायनि राहा लामा दङ होननानै गासैबो मानसिफोरा मिथिगौ थेवब्लाबो जों मा बायो आदोद जों माने फुङाव सिखारनो बायो सोरबा लाजियो है आंखौ खारनाय नुबा मा बुंगोन आं बेनिखायनो बुङो गासैबो सेंग्रा सिख्लाफोर रावखौबो लाजिना नोंनि देहानि थाखाय बोराय बुरियानो जा फुङाव सिखारनानै खार हराव मोनायाव खारखामा सिरि नोंनि देहानि थाखाय नों गावबा गावनि देहाखौ मोजाङै स्ट्रं लाखिनो हायोब्ला मा जायो गासैबो खामानियावनो माने खामानि मावनायखौ खामानि मावनाय बायदि मोना बेनिखायनो जों माबायदि आदोद खालामनांगोन आं बेखौनो बुंदों माबायदि आदोद खालामगोन दा फुङाव सिखारनो बानाय जोंनि गोसोआसो मेङो जों मानसिया मेङा जों सानो फुङाव बोरै सिखारनो नंगौना नङा सानोना फुङाव माबायदि सिखारनो माबायदि खारनो बे गोसोखौ जोङो मा खालामनांगोन जोङो साननानै मा खालामनांगोन बे गोसोखौ बेलाय मा
फुङाव सिखारनायालाय मा खामानि फुं सिखारबाय उथिबाय खारबाय नंगौना नङा नों 24 आवार्सनि गेजेराव नोङो 1 घन्टा बा आधा घन्टाखौ गावनि देहानि थाखाय होथारनांगौ आरो दिनैनि दिनाव मानो होनोब्ला जों माखासे खामानि मावग्राखौबोथ' बुंखाला माखासे मानसिया मालाय खदाल जावदों हालेवदों खेथि मावदों खारदों ट्रेक्टर एवदों बिसोरनाथ' मालाय फिटखा नाथाय जोंफोरबायदि जाय ओरैनो बाइक सलायथिंबाय थायो अफिसियेल खामानि मावो कार सलायथिंबाय थायो उदै गिदिर गिदिर जालांबाय प्रेसारा बारा जालांबाय प्रेसारनि थाखाय दब दब थैदों मा बेफोर एक्सारसाइसजोंनो हामजोबो नङा होमबा बेफोरबायदिनो जोङो आदतनिमोन नालाय आंनि टपिकआ आदत खालामनो हानांगोन आरो जोङो फुङाव सिखारनो हानांगोन जोंनि मेंनाय बे जोंनि गोसोखौ माने जोङो मा खालामनांगोन बेलाय मा बेफोरबायदि इजि लानो हानांगोन फुङाव सिखारनायावलाय मा जायो उन्दुनो मोनाबालाय मा जानो दिनै जों सानफ्रोमबो सान्दुं थाबायथिंबाय थायो अखाबा मा जायो मानसिया अखायावलाय मा अखायावबो थाबायब्रा अखायावबो थाबायना नाय अखायावबो खामानि मावना नाय आंनिया बिदिसो आरो आंनि खामानिया बेफोरबायदि सानफ्रोमबो सान्दुं दिनै सानसेल'सो अखायाव मावगोन बेफोरबायदि जानांगौ आरो मानसिनि साननायफोरा बे नोंनि गोसोखौ नोङो मा खालामनो हानांगोन जस होनो हानांगोन गावनो गाव हारसिं नोंनि बे बानाय गोसोखौ नों हारसिंनो बोखांनानै बेलाय मा थौ खेला गेलेनो खारगोन बेफोरबायदि नों खालामनो हानांगोन नों लाइफआव 100% साक्सेस जागोन आरो नों जेब्ला नोंनि बानायखौ गावनो साननानै गावनो बानायनिफ्राय सिखारनो हायो गाव बानायनिफ्राय खामानि मावनो हायो बेफोरखौ नोंनो रावबो बुजायना होबाय थाया नों गावबा गावनो साननांगोन फंबाय बिनानावमोन गावबा गावनो नों फरायनायनि आदत खालामनांगोन आं भिडिअखौ फरायनायनि लाबलायला बांद्राय गोलाव जायोबा गाज्रि जायो भिडिअआ आपल'ड होनोबो प्रब्लेम जायो बेनिखायनो आं गुसुं भिडिअ नोंथांमोना बे भिडिअखौ बुजिनानै लादो आदतखौ माबायदि खालामनांगौ जों माबायदि फरायनांगौ माबायदि आदत खालामनानै खामानि मावनांगौ माने आदतआसो आरो मानसिया बे आदतसो मानसिनि जिथु गासैबो खामानिया आदतसो जानायाबो आदतसो रुटि गांनै जानाबो थानो हायो आदतसो फरायनायाबो जोङो सप्तासे नों खस्थ' खालामबानो नोङो सप्तासेनि उनाव नों सानफ्रोमबो बेफोरबायदि फरायलांनो हागोन बे सब आदतसो खामानि मावनायाबो आदतसो फुङाव सिखारना खारनायाबो आदतसो जिहेतु नोंनि बै दुरबल गोसोखौ नों हारसिंनो साननानै स्ट्रं खालामनो हानांगोन दिनैनि दिनाव मास्ट बि एक्सारसाइस खालामनांगौ खारनांगौ गावबा गाव रावखौबो लाजिना नङाबा जोंखौ बेरामा साग्लोबगासिनो दङ माने बेरामा जोंनिया जानाय लोंनायनिफ्राय बेरामा जोंनि देहायाव साग्लोबगासिनो दङ आरो नों स्ट्रङै थानो हायोबा नों बासायगोन आं बेखौनो बुंनो सानो आरो आंनाथ' 2 टाइम्सखा एक्सारसाइसआ आं माने फुंनि मर्निंनि 4टा जाबा जों उन्दुलांनो हाया गासैबो नोंसोर डिफेन्सखौनो सोंनानै रावबो उन्दुलांनो हाया आं 4टानिफ्रायनो सिखारनानै खामानि मावनो स्टार्ट खालामो बेनिफ्राय आं जिमाव थांना फैनानै आं बेलासि आरो फुटबल गेलेबावो आरो फुटबल बक्सिं एभ्रि गेम बेडमिन्टन बायदिसिना आरो भलिबल गोबां आरो बेफोरबायदि माने जों आदत जाबाय आरो जोंनिया माने आदत जाबाय आरो खामानि मावनायनि खारनायनि मानायनि जोंखौ बाला ओंखायनो आदत खालामनो फार्स्टआवनो नोंसोरो आदत खालामनाय समाव खस्थ' मोनगोन आरो सप्तासे बेनि उनाव नों आदत जालांगोन आरो बेनिखायनो आं गासैखौबो बुङो आरो मास्ट बि दिनैनि दिनाव नोंसोरो फंबाय बिनानावमोन फरायनायाव आदत खालाम खेला गेलेनायाव आदत खालाम खामानि मावनायाव आदत खालाम खामानि मावनानै रावबो थैया जों माने गोसोआसो मेङो मा बेलाय बेखौनो मावबाय थानांगौ बे गोसोआसो जों आदत खालामनायनि आं गासैखौबो सानो आरो फंबाय बिनानावमोन जों खामानि मावनो आदत खालामनानै ला आरो गासैबो आंनि बिदायानो जा बिब'आनो जा न' जिराय उदै मोदोम गिदिर खालामनानै लानाङा खस्थ' खालाम एसे गावनि फिजिकेलनि थाखाय गावनि देहानि थाखाय एक्सारसाइस खालामोबा लाइफआ गोलाव जायोनो लं जायोनो बेनि थाखायनो आं गासैखौबो खावलायो आरो आंनि गोसो गोरबोनिफ्राय गासैबो फिटथा स्ट्रंथा दिनैनि दिनाव माने कर'नायाबो बेफोरबायदिनो साग्लोबगासिनो दङ बेनि थाखायनो गासैबो फिट थानो नाजा खामानि मावनो आदत खालाम गासैबो बिमा बिफाखौ मदद खालाम गासैबो अनलायनानै खामानि माव आं बेखौसो सानो आरो दिनै जोंजों खेला दङ मा सिमला
खेला बस्ति आंजों आरो जोंना राना दङ टाइसन दङ गिदिर गिदिर प्लेयार दङ दा जोङो खेलाखौ स्टार्ट खालामसै गासैबो मोजां गेलेगोन ना आरो रावनिबो सेफ फार्स्टआवनो सेफ दे बासाय दे गावखौ रावनिबो आथिंखौ दे जोंनि बर' हारिनि गासैबो सेंग्रा सिख्लाफोरा गासैबो खामानि मावखायो खामानि मावनानै जाखायो जायफोर मावालासिनो ओरैनो थाबाय थायो जेबो मावा मबाइलल' थुबाय थायो खेलाबो गेलेया बैफोरखौ बुङो आरो बैसोर फंबायमोनखौ बुङो आरो फंबायमोन जों आदोद खालाम गावबा गावनि देहानि थाखाय जोङो आदोद खालामनाया मोजां खेला गेलेनो आदोद खालाम खारनो आदोद खालाम आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनगोन होननानै आरो आं जोबनायाव बेखौनो बुंबायो आंनि गासैबो भिडिअखौ मोजां मोनग्रा लोगो नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय जय हिन्द खुलुमबाय नमस्कार